नोजोराव आं नुदों जे रायजो राजाया कुनु इउपिपिएल सरकार कुनु बिपिएफ सरकारखौ फोथाया खारन बिथांमोनाव हारि हादोर जौगानाय आरो देरनायनि जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि बिथांमोननि बेबस्थानि थाखाय जेबो डिजाइन जेबो फर्मुला आरो अंक गैया दा बिसोरनो बेबायदि जोंनि दाम गोसा भटखौ होलाबायनानै भट नस्थ खालामनाय बे जोंनि हाबा नङा बेखायनो बयबो लाइमोनफोरनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव बिमा बिफाफोरनि गेजेराव बयबो ज' फैनानै कंग्रेसखौनो मदद होनो नाजादों जोंनि थासारिया आं दहाय होनखादों जे जोंनानो सबसे साबसिन दङ नोंथांमोना नाय बिजेपिया सामफ्रोमबो खुगा खेवबानो सोरबा मिया भट ना लागे हा सोरबा मिया धंख करिम ट्राइबेलफोरनि बिरोधी हा माबानो मुस्लिम माबा ख्रिस्टानफोरखौ कर'ना बायदि फोजोबगोननो दा जोंनि गेजेराव धोरोम लानानै जाति भाषा लानानै बिभाजन खालामनाया सोर गावस्रा होनाया सोर बिजेपि दा बिजेपिजों सोर दङ इउपिपिएल दङ दा बेखायनो रायजो राजाफ्रा खोब गिखांनाय फैदों दा बे मोननै कमिउनिटिनिथ' मेक्सिमाम भट दङ आरो फारसेथिं बेंगलिफ्रा जेरै भट होगोन दे बिजेपिनो मानो भट होगोन जों नायबाय जे बेंगली कमिउनिटिफ्रा बेंगली कमिउनिटी टिकेट সকলে ব্যবসাজীবী কমিউনিটি হয় ব্যবসা যদি টিকেট নাই টিকেটৰ ভাত নাই আৰু বেঙ্গলি সমুদায়ের পরা বেচাগুলা আমার মুসলিম বা বড় ট্রাইবেলের মতন মাটি বাড়ি নাই ওরা ব্যবসা যদি ভালো চলে না তার ওরা জীবন একেবারে চলে না এই বেলাত এতিয়া বিজেপি আমার শত মতো ইন্ডাস্ট্রিকে ধ্বংস করে দিল চাকরি বাকরি নাইকিয়া করে দিল খাম দাম একেবারে নাই এলা জনসাধারণ মানুষের হাতত যদি পয়সা না থাকে তাহলে বাজার কিভাবে হবে আর যদি বাজার হয় না আমার বেঙ্গলি বন্ধুগুলার কি হবে दा बेफोरखौ नायोबा बेंगली समुदायनिफ्रायबो कमिउनिटिनिफ्रायबो एबारावहाय बिजेपि एबा बिजेपिनि लिंक थानाय पार्टिफोरनो भटखौ होनाय नङा बिथांमोनाबो एबारावहाय कंग्रेसनो भटखौ होनो बासिबाय दा बेफोरखौ नायोबा फारसेथिं आदिबासि किय भट দিব आदिबासिनि समाव उद्देश्यफ्रा जाहैबाय बिथांमोना एसटि नांगौ होनदोंमोन एसटि होनो बिजेपिया गले गले थगायबाय दुई नम्बरा जाबाय बिथांमोना मैया दाखालिसो जानानै थांनाय मोनसे सुक्ति डेभेलपमेन्ट सुक्ति दा डेभेलपमेन्ट सुक्तियावबो फैसा गैया थगायबाय आरो 3 नम्बरा जाहैबाय आदिबासिफ्रा मोनसे स्क्रिप्ट बिदों तेखेतসকলে এটা स्क्रिप्ट বিচাৰিছে সেইটো বিজেপি ডিম কৈ পেলাই দিয়া নাই তিনিটা বিষয়ত বিজেপি আদিবাসী সকলক একেবাৰে ফাঁকি মিছলিয়া কৰিছে এই গতিকে আদিবাসী এবাৰ বিজেপি বা বিজেপিৰ লগত থকা এলায়েন্স পাৰ্টিক ভোট দিয়াৰ কোনো কাৰণ নাই আনফালে ৰাজবংশী সকলে কিয় বিজেপিত দিব ইউপিপিলৈ কি দিব বিপিএফক কি দিব তেখেতসকলৰ কিবা জনজাতিকৰণৰ কথা দিছিল দিয়া নাই আজিলৈকে তেখেতসকলৰ স্যাটেলাইট কাউন্সিল বনাইছিল এতিয়া কাউন্সিলৰ কোনো গুণ কোনো কিবা ই নাই কাৰ্যালয় অফিস আদালত একোই নাই একে নামত স্যাটেলাইট কাউন্সিল বনাইছে আৰু 3 নম্বৰটো জীবন সিংহ ডাঙৰীয়া খেল ক্ষমতাপুৰ বিচাৰি জংগলত গৈছিল অস্ত্ৰ ধৰি পেলাই তেখেতক ফুসুলাই মাটি আনিলে বেকো বুৰখাইনান লাবুবাই তাৰ পাছত তাক জেলত দি দিলে এই গতিকে 3 বাৰকৈ राजबंशी সকলক বারে বারে বিজেপি মিছলিয়া ঠকবাজি কৰি গতিকে राजबंशीफ्राबो बिथांमोननो होआ अब्ला बर'फ्रा होआब्ला मुसलमानफ्रा होआबा आदिबासिफ्रा होआबा बेंगलिफ्रा होआबा राजबंशीफ्रा होआब्ला सोर होगोन दा बे बिराद रोखा जाबाय जे एबारावहाय भटखौ सोरबा बांसिन मोनो होनोबा कंग्रेसआनो मोनगोन जोङो दिनै बे पर्बतजरा साब डिभिजननि बासबारि एलेकायाव पर्बतजरा ब्लकनि साब कमिटि अफिसखौ दिनै बेखेवबाय आरो बे बेखेवनायाव जोंहा बे ओनसोलनि रायजो राजा बर' माइनरिटी मुस्लिम आदिबासी बेंगली गार' राभा फ्राय मोनफ्रोमबो जनगोष्ठीफ्रा जों बाहागो लादों आरो बेयो खोब मोजां मोनसे साइन जादों जे 15 बोसोराव बिपिएफजों एलायन्स थानाय समाव कंग्रेसआ गोदोबायमोन होननानै बयबो सानदों किन्तु कंग्रेसआ फैफिननाय लोगो लोगोनो हठात बयबो रायजो राजाफ्रा कंग्रेसनि फारसे फोथायनानै गावसिनि अननाय आरो मददखौ ज' फैनानै होफैदों बेखौ नायोब्ला कंग्रेसनि फोथारा बेबाराव पर्बतजरा ओनसोलावबो खोब मोजां होननानै आङो सानदों बर' आरो मुस्लिम माइनरिटीखौ जों फ्राय समान मोनगोन बर' भटआ 5 लाख दङथ' बे 5 लाखआव कंग्रेसआ हारसिङैनो 2 लाख मोनगोन आरो मुस्लिम भटफ्राबो 3 लाख दङ 3 लाखआव कंग्रेसआ हारसिङैनो 2 लाख मोनगोन दा बर' आरो कंग्रेसनि भट एबा मुसलमाननि भटखौ फ्राय जोङो समान मोनगोन आरो 3 नम्बराव जों आदिबासिनि भटखौबो जोङो मेक्सिमाम मोनगोन कंग्रेसआनो 30,000 निफ्राय बेबायदिनो 60,000 सिम 50,000 सिम जोङो मोननो हागौ दा बे मोनथाम भटआनो जोंखौ देरहाखायो आरो गुबुन जनगोष्ठीनिफ्राय जोङो मोनगोन आरो ओरैनोब्लाबो एबाराव जुदि जों नायोब्ला गासै
12 जन जोंहा केन्डिडेट दङ सोरबा बिनिता दास बिथाङा बे जिएसपि निनो केन्डिडेट आरो सोरबा राभा दङ सोरबा सरनिया दङ आरो बर'फोर दंदेरो दा बिथांमोनहाबो भटखौहाय एसेब्लाबो बोगोन दा बेखौ नायोब्ला एक्चुअली एनडि नि भट थामहिनबा इउपिपिएल नि भट आरो बिपिएफ नि भटखौ बिथांमोना मेक्सिमाम बोगोन दा बे गासैबो सिनारिखौ नायोबा जोंना एबारावहाय कंग्रेसनि खोब साफा आरो रोखा जाबाय जे कंग्रेसखौ रावबो लाखिनो हानाय नंलिया दा बेनि बेलायाव आं ओरैसो बुंनो सानदों जे क'क्राझार 1 नं लकसभा समस्तिया एसटि रिजार्भ नंलिया जायनो गोसो जी इच्छा करा হিয়ে খেলিবা পায় এই কারণে মই এটুই অনুরোধ করেছি মুসলিম মাইনরিটি হকলো কেতিয়াবা বসুমতারি কিবা কিবি সার্টিফিকেট ওলাই ফেলাই টিকিটো লবা পারিব আগন্তুক দিনত কারণ সবে লইছে ইয়াত কোড এসটি थाकेल एसटि नङा बियो दिनैनि तारिखआव जोङो बेखौसो नुदों दा बेनिखायनो बिजेपियानो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टारनो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों माखासे जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों सोरबाया एसटि नङैफोरनो सार्टिफिकेट होनानै एसटि खालामनाया सोरनि दाय जों गुबुन हारसाखौथ' दाय होनो हाया जोंनि बर'नि गेजेरावनो दङ दा बेखायनो बेखौ बुंगौमानि लावगौ गाज्रिसो मोननाय जायो खिन्थु दिनैनि नोजोराव आं नुदों जे रायजो राजाया खुनु इउपिपिएल सरकार खुनु बिपिएफ सरकारखौ फोथाया खारन बिथांमोनाव हादोर जौगानाय आरो देरनायनि जोंनि